दासान्दि मेहेराना एकदम जेबो खालामनो गोसो गैयि जाथारदों मानोबा। सम सम बानायबो फैयोना माथो बुंबावनो आरो। ओमफ्रायथ' बा फुजायाबो बांद्राय गोबाव गैलाथ' खाथि मोनफैथारगौना। एबारबा हले फुजाखौ हिट इन्जय खालामगोनलां। नाथाय प्रब्लेमा बेसो आंहा सोरजों इन्जय खालामनांगौ जाखोबा। आदानाथ' हिट जाबाय मालाय बाजै दङ। बाजैजों बरिया बेरायनो हागोन। आंहाबा सोरजों सिनेमा नायनांगौ जाखोलै सोरजों बेरायनांगौ। दिनै मोनसे जायगायाव थांनांगौ थांसै। आंनि बेबिनि थाखाय माबा नङा माबा मोनसे लानांगौमोनलै। र' दा दखानाव थांसै आङो। बिखा क्लाब मोनलायलायोलै बे जायगायाव थांबा। एकदम थांबा फैनो बायो। आरो थाङाबाबो गोबाव जाबा बोरैबा मोनो थांनो। थेवबो बेबिनि बार्थडे ना थांगोन आङो। ओजों लोगोफोरनो पार्टि होनोसै ओमफ्राय ओंखारलांसै। सनामोन जाब जुबबाबो भिडिअ'आ फैलायबाय नै दसे समबाबो ना। ओमफ्रायथ' खायसेया बुंदों नायनो बरिं मोनबाय। ओमफ्राय खायसेया बुंहरबाय नायनो जिबाबो मोजांबाबो गाज्रिबाबो जाबाबो जायाबाबो जों दंना जों नायगोन। स' बिथांमोननिसिम थेंक इउ स' माच लोखिमोन आंनि। जाय बरिं मोनबा मोनबायसै आरोना लोगोफोर माथो खालामबावनो। नायियाथ' नायिखासै नायग्राफोरा नायग्राखासै आरोना लोगोफोर नायखायो जिबाबो। स' थेंक इउ स' माच जायखिजाया बयनिसिमबो। होमबाबो जों बे जाय नायनो मोजां मोनो बिथांमोननि थाखायनो फैनोसै। बरिं मोनबाबो आरोना मोनसाबबाबो जाथ्राबाबो अरजाला दे लोगोफोर। एसे एनैबाबोथ' नायोना आंनि सनामोना जाखिनिबाबो। दे होमबालाय लोगोफोर नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा फोरमायहरदो एसे एनैबाबो आरोना लोगोफोर। दाथ' माथो खालामबावनो लोगोफोर ना। जि जाबाय जालांबाय थागोन आरो जोंनाबो बेबायदिनो काहानिया। जाब जुबबाबो थांबायानो थागोन आरोना लोगोफोर। नायनाय नोंखौ मोननानै आंनि जिउआव एकदम आंनि जिउखौनो खुसि फैनाय बायदि मोनलायबाय आं। जिउआव हां फैनाय बायदि। मानोबा आं नोंखौ मोननानै जोबोद खुसि। लेले नोंबो खुसि ना? हो नोंबो खुसि? होबाय माथो होफालायोना नोङो आं बुंनायखौ बुजि मोनो। आंना नोंजों थानानै जोबोद मोजां मोनखादों। मोजाङानो जादों। आब'आ आंनो बे बाबुखौ हरथ'बाय। जेब्लासिम बिनि आंगो सोरबा मोनजासिमथ' आंजों थागोन ना बियो। मोनथिगौ ना आंनि जिउआव जेनिबो खमि गैया। बास सासे गथ'निल' खमि दङमोन जाय नों फैना फुरा जानाय बायदि मोनलायदों आङो। आंनि बे खुसिया माब्लासिम थागोन मिथिया। अब्लाबो जेसेबां सम नों आंजों दङ आं गासैबो सानखौनो खुसिजों बारहोहरनो नाजागोन। हे इसोर बेबायदि खालाम जे बे बाबुआ आंनिफ्राय गोजान दाजाथों। आरो बिनि आंगोखौ दानो मोननो थ'नाङा ना प्लिज। ओइ आसोल ओमफ्राय बोरै जाखो लोखि माथो न'आवनो थालालै मानसियालाय। हायोब्रा माबा समसो मोनथ'वाखै आं दासान्दि बिराद बेस्थ' जानानै दङ। जों न'नि खामानि दंनोलै आइया एकदम मैगं फोनो नागिरदोंना हाग्रा एवनो खोन्थागासिनो जावग्लिनो। दे भाई बेफोरलाय जाबाय थागोन ओमफ्राय हाबायाव फैलै नों गैयाबा हले इन्ट्रेस्ट जानाय नङा। जागोन थांगोन मानो थाङा जानो। आरो बाजै गोदानखौबो नायनांगोन ना। दाख्लैनिफ्राय फैबाय आङो फन खालामबाय साला फाग्लाया फनबो हरफिना। आंना फना साइलेन्टआवसो थाबाय थायोना आरो आं दासान्दि एकदम बिराद बेस्थ' जाना दंथ'थारलै भाई। सरि दे जायखिया आं हाबायाव थांगोन खामानिबो मावनो हैगोन दे आङो। दायोफोर थांनाय जायोबा थांसै। दे अब्ला आरो बेवाइखौलाय मालाथो लाबोनो सानखो? लाबोगोन आरो र' सम दङ एसे। जियानो जा थाब लाबोगोन आङो। लोखिनि हाबा मोनजानो बावला र' नोंसोरबो। बावनानै लायनांगौबाबो जों दंलै आसोल मिथिबायना। जोंखौ बावथारनाङा दे ओमफ्राय दायो खामानि मावनो फैबानो जाबाय। जागोन गासैबो जाजोबगोन। टेनसनाव थांगोन दे आङो। दे अब्ला थाथ'। फाग्लालै बयबो गामिनि आनै आबै आयं गासिबो माला लाबोगोन बिहामजोआ माला लाबोगोन जाखायो। बायो आं बेफोरबायदि बांद्रायखौबा लाबोगोन मालाय मालाबा सिरि ब्लड लाबोगोन आङो। नोंसोर पात्ताबो मोननाय नङा माला लोखिया हाबा जाखो माला हिनजाव लाबोखो। आरो सोरबा आंखौ सैयाबा सै जानानै थाथों गामियाव रायखुमाबा रायखुमाथोंलै सोर मा बुङो बेफोरखौ जेबो नांजाया आङो। ओइ आबा लक्ष्मण थांनाय सापात एसे लायना फैनाय। नुबाय आंखौ थिनलुनो जोबखाया न'आव थाबाथाय बेखौ खालाम बैखौ खालाम जाबाय थायोना आयै। नोंखौ थिनाबा सोरखौ थिनबावनोसै आंलाय। आरोथ' नोंथ' मिथिखायो जोंहा सोर दंबावो गोदोनानै थाबालाय। दखानाव थांब्लाबो थांब्रब फैब्रब न'खरखौ गोगोम खालामोमोन बिसोर। रंजालि आइयाथ' जोंखौ
नागारनानैसो थांबाय दा आबा। ओइ बिमा आंनि मानो टेनसन लायो जि जाबाय जाबाय रंजालि नानिया जोंखौ नागारनानै थांदों जानांगौ अब्लाबोथ' जोंखौ गोजौनिफ्राय नाहरगोन ना बियो आं दंना आयै ओरैनोसो एदावदों आं नोंखौ जायखिजाया गासिबो नों आंखौ मा थिननो गोसो थिनबानो जाबाय आं मावजोबगोन ना हे जागोन दे आबा नोंल' मोजां जाबानो जाबाय बे बै माबा नोंनि फाग्ला जानाया बेफोरल' खारथोंसै बाखि सब थिग आबा मोनथिबाय आंखौ जावनाय जाखो ना बाख्नायोसोबा ओमफ्राय आं मुला एसे फोनोसै माबा माबि मैगं एसे फोनसै आबा नों हाखौ दायो मोजां माबा हाग्राखौ दानस्रांनानै जावग्लिना होदो दे आबा दे जागोन आयै आरोथ' लासै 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 आं बिल्डिंसो लुसिगोन देनां मोनथिबाय न'खौबो आंना थानो आन्था न' जाबानो जाबाय बै गोजौ गोजौ बिल्डिं नांलाया दे आबा बेनिफ्राय बै थाग्रा न'आव आंनि फिसा हौवाया मोजाङैल' आंजों थाफाबाय थाथों आरोना आबा देनां बिहामजो फैब्ला समायबाय आरो जोंहा न'खरा मोनथिबायना आबा समायगोन आयै सानसे बुहुमनि गासैबो खुसिखौनो होलांजोबगोन आङो लासै लासैबाबो जिउआव जायखौ अनबाथाय बिराद अनखायोलै आङो आरो जायखौ सैयाबा सैखाथारा खामानिया जाबायलै दिनै फैसायाबो बरिया डाबल मोनसिगोन नामा जोङो सिथा गथ' होनबालाय बहा मोनबावनो गैला नोंना रावबो जोंथ' नोंखौ आरो गुबुन पार्टिनोसो हरबावनोसै खरस साजोबनाय मोनबायलै बिनि गाबनायखौ खोनासंनानै ओइ बेखौ एसे सिरि थाहोनांसिगोनलै हाट बिदिबाथ' ओरै लोंनोबो सान्थि मोननाय नङा आरो माला सोलांबावगोन बेनथ'लै आसोल दा आरो गथ'नो माथो होबावनांगौ जाखो बेथ' बेदरबो जानो रोङा आरो जानाय बेसादबो जानो रोंथ'वाना हैद दैखौनो दौगारगारदोलै गथ'नो बेखौ औलै एकदम सान्थि गैयि जाथारबाय गाबोनसो सोरांबासो माबा मोनसे जागोन है दैखौनो दौना हो बाल गथ'नो आब्बाबो रावबो गैला नोंना मोनथिबाय नोंथ' आरो गुबुन पार्टिनावसो थांसिगोन गाबोन अब्लासिमथ' नों सिरि थानो नांगोन आरो जोंनाव नोंनि थाखाय जेबो गैयालै गाइखेर साइखेरनो लों दैखौनो लों सिरि थासिगोन बिसाला एबार दिसथाबलै भाइ ओइ आसोल जालायखोब्रा फैदो लोंनोसै गथ'आ सिरि थाखाबाय बे सिरि थानायाथ' थाबायलै ओमफ्राय माथो जालायखोब्रा फैदोलै गथ'आलाय दैसो बारा लोंहोफ्रांखो ना माखोब्रा आंलाय बोरैबासो जाबाय नामाथाय माथो हांबो लादोंना लायाखैथाय मा ओइ जानला माला दाबुंलै थोद फाग्ला नोंलाय मा दै बारा दख'ना माखौ गथ'नोलाय दा गथ'आ दिद जाबा बोरै जानो जोंना पार्टिया गाबोनसो फैथारगोन मिथिगौ नोङो बेसेबां दाम थांदों बेखौ गथ'खौ बायनायाव बिनिफ्रायथ' आरो जोंहा बिनिफ्राय डाबल मोनगौमोन ना दा बे गथ'आ दिद जाबा बोरै जागोनब्रा ओइ माथो गावनो बुंबाय माबा दै दौदो गथ'नो दा दै दौबायना आङो ओमफ्राय आंथ' मिथियाना बिदि जागोन होननानै ओइ गथ'आ थैबाथ' एसे जारला जागोनलै आरो उनावहाय बिदि हमजानायसो जागोन माथो थाय मा मोनसे जायोबा हले बेखौ थिखाना लागायनाया नोंनि खामानि ओमफ्राय जोंथ' दा डक्टरनावबो लांनो हाथ'वाना आरो मा जाबावनो जोंथ' एडभान्सबो लाबायमोन नेक्स्ट पार्टिनिफ्राय बेलाय नोंनि सिथाय दा ओमफ्राय बेखौ दा सानदो बे गथ'खौ मा खालामबावनो हो बे गथ'आ हुस फैलाबा मा जागोन ओइ फाग्ला दाबो जोंखौ रावबो नुवाखैना आरो माबा मोनसे जाबाबो र' माबा मोनसे बेबस्था जाफिनगोन बियो टेनसन दाला मोनसेथ' दालाय थ' दामनि मोनगोनखौ फैसाखौ लस खालामसिगोनलै बियो हे गथ'आथ' थैबायसो दांलै ओइ राजा गैला थैमारबायसो दां गथ'आ हांआनो दंना गैला बोरै जागोनब्रा आयो आंना फनालाय मालाथो चार्ज जाबावगोन जाखो दे सान नोंनि फना हरथ'दोलै आं माबा नायनोसै मबाइलाव लाबोद' भुतफोरनि नायलाबायनोसै आं दसे थोद मोनाफ्राव भुतनि नायनाङालै थुनथुलि बेफोरखौलाय मानो नायलाबायनोब्रा जाम्बा नों लाबोल' ना नोङो मा नांजादों आं नायगोन ना नों गाबागाव उन्दु दे दाथ' जेबो खामानिबो गैथ'लाना
दसे आंजोंबो टाइम स्पेन्ड खालामदोब्रा। आंलाय दंखायो माथो नोंजोंनो रायलायदो। रायलायनायाथ' रायलायबायानो थाखायोब्रा ना। होमबा माब्लाबा एसे स्पेसियेलबो रायलायनांगौ ना। ना मा होनो थुनथुलि? जेन'बा नों आं गोसोनि खोथा एभ्रिथिं गासैबो। आयु सान मालै बेफोरखौ मा खालामनो सानदों सानहो? आरे व्हाट्स रं थुनथुलि? आंजों दसेखौनो माबा आखाइ होबाबो दाय जायो नोङो। मालाय मानसि आरो आङो। खावलायाव दांबाबो दाय, खावलायाव किस खालामबाबो दाय। व्हाट्स रं? नाउ वी आर बिसि फिसायब्रा। ओमफ्राय नों आंनि खावलायखौ बिदि दांनांगौ आरो? नै खावलायखौनो दांबावगोनसो आं नै। गावनि हिनजावखौ अनाबालाय सोरखौ अननांगौ जाखो दे? बेबो आरो दाय जायोबा अके। जाम्बारो ब्रारो आरे सान नोंबो आंनो ना एसे सम नांबावगौ। ओमफ्रायथ' ना बेफोरबायदिखौ आं बारा मोजां मोनलायलाङा ना। मानोरा? मानि थाखाय? जेन'बा आं दस्रा मानसि आरोना। नङा आरो होमबाबो। देलाय बुंलाय मा प्रब्लेम जादों? आंखौ बुंलाय। आंखौ माबा गाज्रि मोनो आरोना। माथो आं खाथियाव थाबाबो सुखुवा नोङो? मानो? आंखौ मोजां मोना आरोखि ना। खमनलै सना माथो आरोना बेफोरो। आरे नोंथ' रमान्टिकल' जानो नागिरोब्रा। बिदि नङा, नाथाय नों आंखौ सैया बायदि खालामोना। बेखौसो आं गाज्रि मोनो। मानो? गावनि फिसायखौनो। आजिथ' मोना, नाथाय एसे सम होबाव दे आंनो एडजास्ट जानो थाखाय दे। बाखिथ' आंनि साना स' सुइटखा। बाथो दे आरो थुनथुलि। थेवबो आं नोंखौ ओरैबायदि मोजां मोना। अके दे, नों सुखुवाबा आं जेबो खालामखाया। गुड नाइट अब्लालाय माइ लाभ। उन्दुनोसैलै आङो। सिमांफोरखौनो जमनांसिगोन आं मोजांनो। नों फैबाय बायो खोमा। गुड नाइट दे होमबा। ओमफ्राय थेख्लाया फन हरदोंमोनलै, गाबोन हरफिनबानो जाबाय। मा होनदों सान? थेख्लाया फन हरदों? औ, ओमफ्राय आं सानदोंखि थेख्लानो एसे फैसा सोनाहरनि आङो। गाबोन हरसै खोमादां। गोबाव मानियानो जाबायना, नोंनिफ्रायबो लायासैबा खस्थ' जागोन ना आइमोना सोलिनो। औ बेनोथ' आरो। दे होमबा आं गाबोन कल खालामसै। आंखौ खाथियाव थाबा गाज्रि मोनो खोमालै मानसियानो। मानो मोनथिला आरो। गोसो सिंफ्राव थुनथुलिया आइ बायदिसो गाज्रि मोनो नामाथाय आंखौ। बेबायदिबा मानोथो बुङाखै बेलाय आंखौलाय? आयौ आदा, मा खालामबाय थाखो नों बेयाव? हे, मोनानि समाव आरो बेबो बार जादों नामालै आदा? बाजै गोनायावनो माथो हारसिंब्रा। बाजै थाबालाय थायामालाय माथो जानोब्रा। नोमबाजैनालाय बिदिनोसै। इस आदा फिउचार प्लेन खालामदोब्रा। हो, 7 फिसाला फिसाजो मोनथारदोंलै आंनि बिदाया। नंगौ नामा? थोस माबा, हाबा जानोनो बावाखै माथो खुसि गैथारिब्रा आदा। उफाय नट आरो मेहेर। माथो नोमबाजैलाय आं खाथियाव थांबाबो गाज्रि मोनो। मा होनदों? औलै बाजै थुनथुलियाबो ना, माथो बुंबावनो आरो। दा आंबो मा बुंनो, बेथ' नोंसिनि खोथासै। जियानो जा आदा, बाजैयाबो नोंखौ लाभ जिउखा मोनथिबाय। दे आरो टेनसन लानाङा आदा, गासैबो थिग जागोन ना। दालाय बाजैया नोंनि लाइफआवनो दंखायोना। माब्लाबा नङा माब्लाबाथ' नोंनि फिलिंसखौबो बुजिगोन दे बाजैयाबो। बुजियोना बुजिया? दिनैसिमबो बुजिया माथो। बे बाजैयाबो ना बुजिनो नांगौ आदानि फिलिंसखौबो। बेसेरा आदा सान। हेलौ मेडाम, आंनाव मोनसे इनफरमेसन दङ। येस प्लिज। ओमफ्राय नों सोर? बहानिफ्राय बुंदों? आरो मा इनफरमेसन बेलाय? मेडाम, मोनसे इनलिगेल खामानि सोलिगासिनो मोनसे जायगायावहाय। नोंथाङा जुदि बिसोरखौ हमनो गोसोबा आं जायगानि एड्रेसखौ हरनो हागोन, नाथाय आंनि नामा मेनसन जानो मोननाय नङा। मा? आइननि बेरेखा बहा मा खामानि सोलिदों? येस मेडाम, बिसोर आरो मानसिफोरा बारा थिग नङा, बेखायनो नोंथाङा थाबैनो नोंथांनि टिमखौ लानानै बिसोरखौ हमफैदो। आंनि नामखौ मेनसन खालामनो मोननाय नङा दे मेडाम। आं नोंसिनि मोजांनि थाखायसो बिसोरखौ हमनो हाथों होननासो बे इनफरमेसनखौ हरनाय जादों। औ, नाथाय नों बबेनिफ्राय बुंदों? आरो माबोरै मिन्थिनाय नों बेफोरखौ? मेडाम, जुदि नों फोथायाखैबा एड्रेसाव फैनानैल' नायफैदो। औ, हेलौ? हाब, सोर जाखो बिसोरबा?
अब्लाथ' जोङो बिसोरखौ हमथारनांगोन। र' दा बे एड्रेस हरनायाव आङो थांना नायग्रोनि, ओमफ्रायो जि जागोन जागोन। आङो जोंनिफ्राय डाइरेक्ट आंनि टिमखौ लेंहरगोन। गासिबो खारग'नाङा, बासिनाङा। सोरलाय बिदि नंखाय इनफरमेसनबो हरनो ना? नै बिहामजो। औ आयै। ए हाब, अफिसनिफ्राय फन फैदोंमोन नामा? नङा आयै, अफिसनिफ्राय नङा। नाथाय सासे मानसिया आंनो मोनसे खौरां हरदोंमोन, जायखौ कनफार्म खालामहैनो दानो थांनांगोन आङो। आयौ, मोनागौना दानो बिहामजो? नोङो गाबोननो थांखासिगोनबालाय गाबोन फुंफोराव थांगोन। सरि आयै, जोंनाथ' खामानियानो बिदिनोसै, मा सान आरो मा हर। मोनसे खौरां मोननायखौ आङो मोजाङैनो कनफार्म खालामनांगोन, नङाबा माखासे सुथुरा खारग'नोबो हानाय आयै। आयौ हाबाब, नाथाय जारलासोहाय, साख्रिफोराबो उफाय गैया, मावाबाबो जाया, मावबाबो आरो डिउटिखौथ' डिउटि खालामखानांगोन। अब्लाबो बिहामजोआ एडजास्ट जानो नागिरगासिनो, ओजोंहायबो। गाबोननिफ्राय आरो थांफिनबाथ' एसे जोंबो हेल्प खालामबाय, जोंनि हानाय खामानिफोरखौ। गावखौबो इसेबां जोंबो जबरदस्ति खालामाहाय जेखौबो। आंहा आंनि बिहामजोजों जेब्लायबो सापर्ट दंखायो।